खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों बर' सावथुन मुलुगनि महरगिरि आफाद बिसानिफ्राय गासै सा 15 दैदेनगिरिफोरा मुम्बाइसिम दावबायगोन होननानै खौरां मोननाय जादों। बिटिआर सोरखारनि स्पन्सार खालामनायाव बड' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय गासै सा 15 दैदेनगिरि थान्दैफोरा मुम्बाइसिम दावबायगोन होनना मिथिनो मोनदों। बिनि गेजेराव दङ जोंदाव बड'सा जयफुल ब्रह्म, कृष्ण बर', कृष्णकान्त बर', मोगथां नार्जारि, जेसास खेरखातारि बिथांमोना दावबायगोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय क'क्राझार जिल्लानि मोन 12 बिटिसि बियाबनि इलेक्टरेल रल रेपखौ दिनै क'क्राझार जिल्ला खुंथाया फोसावबाय। दिनै जिल्ला बेंगिरि मावख'आव मोनसे फोसावनाय हाबाफारिनि गेजेरजों फोसावनानै होदों क'क्राझार जिल्लानि बेंगिरि मासान्दा मेंडालिन पार्टिन बिथाङा। भटार्सफोरा गावबा गावनि मुंखौ ermssec.assam.government.in वेबसाइटनि गेजेरजों OERMS पर्टेलाव नायबिजिरनो आरो माबाफोर गोरोन्थि दंब्ला कारेक्सननि थाखाय क्लेम खालामनो हागोन होनना फोरमायथिदों। मख'नो गोनांदि मोन 40 बियाबनि फैगौ बिटिसि बिसायख'थिनि भटार फारिलाइखौ फोसावनाय बायदिब्ला गासै भट होगिरिफोरनि अनजिमाया 26,69,396। बेनिनो हौवा भट होगिरिफोरा 13,29,742 आरो आइजो भट होगिरिफोरा 13,39,637। आरोबाव थामथि आथोननि भट होग्राफ्रा सा 17 होनना मिथिनो मोनदों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिस्वजित दैमारि बिथाङा बाथौ सिबियारिफोरखौ सिगिदों नामा? बिस्वजित दैमारिखौ लानानै बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया मोनसे गोख्रों पस्ट होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि गणेश दैमारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों। मानाव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गुवाहाटी बाथौफुरियाव लुबाय थानाय बाथौ थानसालिखौ जाफुंनाय नंलिया आरो रां मोननाय नंलिया होननानै सनितपुरनि बातासिपुराव बांसावना हैनायखौ गनायनानै लानो गोब्राब जादों होनना फोरमायथिदों। मानोना आसाम सोरखारनिफ्राय 5 कौटिनि मोननाय रांजों बाथौ थानसालि लुनाय खामानिया सोलिगासिनो दङ होनना फोरमायदों। बिटिआरनिफ्राय 10,01.10 कौटि 2.49 कौटि मोननो हाबाय। आरोबाव बिस्वजित दैमारि बिथाङा बाथौफुरियाव 17 लाख रां होगोन होननानै दिनैसिमबो होनो हायासै आरो बाथौफुरियाव लाजिनानै फैनो हायाखै। लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ बांसावनायनि थाखाय दुखु मोननाय फोरमायथिदों बिस्वजित दैमारि बिथांनिसिम। आयेन बेरेखायै बांलादेशनिफ्राय आसामाव हाबफैग्राफोरनि बेरेखायै बिबुंथि होदों नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ। थांनाय सानखालि बङाइगावआव सा 8 बांलादेशी नोगोरारिफोरखौ खानायनि थाखाय आसाम पुलिस आरो रेलवे पुलिसखौ साबायखर बावहरदों बदरुल इस्लामआ खौरां बिजोंनि गेजेरजों। भारत बांलादेश सीमायाव नायदिंनाय खान्थिखौ गोख्रों खालामनो खावलायदों। रैखाथि बिफाननो आरो 25 मार्च 1971 मायथाइनि उनाव फैनाय गासैबो बांलादेशीफोरखौ होखारनो सोरखारनिसिम दाबि खालामदों नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लाम बिथाङा। आदिबासी फरायसा आफादआ एसटि आरो हानि मोनथायनि थाखाय दाबि खालामदों। आदिबासी हारिनो एसटि आरो हानि मोनथायजों लोगोसे गुबुन गुबुन मोनबा दाबिखौ लानानै बिटिआरनि सोदोर सोहोर क'क्राझाराव आसानि फारसेनिफ्राय 3 घन्टा धरना हाबाफारिनि गेजेरजों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो चिफ सेक्रेटारि रबि कटा आरो हादोरसा बेंगिरिनो गोसोखांलाय गथायदों। आसाया भारत हादोरनि हादोरगिरि धनखड़ बिथाङा लेङाइ हादोरगिरि मासिनिफ्राय बिबान एंगारबाय होनना खौरां मोननाय जादों। माखासे देहायारि जेंनानि थाखाय भारत हादोरनि लेङाइ हादोरगिरि जगदीप धनखड़आ बिबान एंगारबाय होनना मिथिनो मोनदों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांनो बिबान एंगारनाय गांसे लाइजामनि गेजेरजों गावनि मासिनिफ्राय बिबान एंगारबाय लेङाइ हादोरगिरि बिथाङा। नलेस्वर बसुमतारिया भेरगाव मण्डल बिजेपिनि मण्डल नेहाथारि बिबाननिफ्राय बिबान एंगारलाय लाइजाम
गथायबाय होनना खौरां मोननाय जादों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि आवथायाव जाखांफुनाय खुदिया गेलेगिरिफोरखौ गेलेनाय बिथिङाव गोसो बोहोनाय आरो थि लामा होनायनि थांखिजों बाक्सा जिल्ला एबसुआ 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ बरबारि गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बानजायनाय जादों। बे गेलेनाय बादायलायनायखौ हाबाफारि बायदियै बेखेवनानै होदोंमोन बाक्सा जिल्ला स्पर्टस एस'सियेसननि नेहाथारि पंकज बर' बिथाङा। रादाबा एसेनोसै, गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।